खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि दिनै आं गंसे Canonनि EOS 200D Mark II बेनि आनबक्सिं खालामगोन बेखौ आं फ्लिपकार्टआव बायदोंमोन गासै 4799 माने 40 दानो थाइसे खम स' दिनै सफैदों माने आनबक्सिं एक्चुअली खालामाखैमोन अब्लाबो दिनै बानायना नायनो नागिरदों बेजों लोगोसे आं मोनदों बेगखौ बेग मोनसे दानिया आङो स्टिकारखौ ओपन खालामसै कम्पानि सिल पेक दानिया मा मोनब्रेनायनि गिबियावनो बे डकुमेन्टेसन हाउ टु यूज गाइड बुक बेयो साइडआव दोनबाय बेनि उनाव दानिया नैबे 1+1 2 years वारेन्टी कार्ड बेयो Canonनिफ्राय बेनि उनाव नैबे Canonनि एकाडेमि जितु बिथांमोना प्रोफेशनेल फटोग्राफी बा भिडियोग्राफीनि कोर्स होयो बेवहाय गासै डिटेल्सआ दङ बेखौ नायनो हायो बेवहाय गासैबो दङ स' बेखौबो जों साइडआव दोनबाय दाना फार्स्ट नैबे मेम'रि कार्ड मोनसे मोनदों बेसेबां बियो 16 GB मेम'रि कार्ड नेक्स्ट नैबे Canonनि DSLRनि बेटारि बेनि उनाव नैबे पावार केबल जायखौ जोङो चार्जिंनि खामानि यूज खालामगोन बेयो बेनि उनावहाय आरोबाव दं बे जाबाय चार्जिं इउनिट जितु नैबे पावार केबलजों कानेक्टेड जागोन बेनि उनावहाय दङ नैबे लेन्स जितु दहाय लेन्स सिंगेल लेन्स बियो बेखौ आं दा देखायगोन बेनि उनाव आरोबाव बक्सआव दं बेयो स्ट्रिप जायखौ DSLRनि मेन बडिखौ बेजों जोङो आलायनानै बेरायनो हागोन दोनबाय बेनि उनावहाय लास्टलि नैबे केमेरानि बडि थ' बेखिनियानो ओमफ्राय जेबो गैला बेखौ साइडआव दोननोसै दानिया जोङो केमेरानि मेन बडि केमेरानि मेन बडि Canon नैबेहाय लेन्स लागायगोन EOS 200D Mark II 200D निनो बे सेम नाथाय बेवहाय माखासे आपडेट खालामनाय जादों बेजों जों 4K शुट खालामनो हागोन लोगोसे बेनि माखासे गोदान फिचार्सफोरखौ नोंथांमोना देखायगोन थ' बेयो मेन बडिया बे फ्लिप दङ नैबे फ्लिप बेनि उनावहाय बेजों थागोन कानेक्टिभिटि इउटिउबार्सफोरनि थाखाय बेवहाय माइक अप्शन दङ माइक अप्शना जोंनि थाखाय गोनांथि बेनि उनावहाय बेफोर जाहैबाय बटनफ्रा नैबे अन अफ बेनिफ्राय नैबे प्लास बेहाय अप्शन दङ बेबायदि रेडि खालामनो हागोन नाथाय 200D आव बियो अट'मेटिक जायोमोन एकदम बेनि उनावहाय बेजों कानेक्टिभिटियाव आरो दंबावो HDMI पर्ट बे चार्जिंनि आरो HDMI बेयाव क्लिन HDMI आउटपुट जों डाइरेक्ट मनिटरसिम लांनो हागोन बेनि उनाव सिंथिंजाय दङ नैबे बेटारि आरो मेम'रि कार्डनि स्लट दानिया जोङो लेन्सखौ लागायनि दा मेन बडिया जाबाय बेनि उनावहाय बे जाहैबाय लेन्स बेनि केपासिटिया जाबाय 1855 mm लेन्स बियो किड लेन्स बेयो वाइड एंगल लेन्स नङा बियो बे केमेराजों बान्डल पेक फैयो आरो मोनसे फैबावो बे 57,000 नि गेजेराव मोननै लेन्स मोनगोन बेवहाय दङ स्टेबलाइजार अन अफ AF MF अट' फकास आरो मेनुवेल फकासनिफ्राय जों लेन्सखौ बेबायदि लेन्स कभार ओमफ्राय जुदि जुम खालामोबा लेन्सआ जोंनिया जुम 18 to 55 mm सिम बेखौ जुम खालामनो हागोन बेयो किड लेन्स बेनिफ्राय नैबे लेन्सखौ जों बडियाव लागायगोन दा ओके
दानिया जों मेन केमेरानि बडिजों जों लेन्सखौ एटाच खालामनो बेनि थाखाय नैबे ओपन खालामनांगोन बे गासैबो लेन्स बेहायनो फिटिं जागोन नैबे वाइट जिथु नोंथांमोना डट नुदों बेजों बे लेन्सजों कानेक्ट जागोन बेहायबो सेम लेन्सआव बेदि कभार थागोन खेवबाय बेनि उनाव नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेवहाय नैबे गुफुर जिथु डट दङ बेजों बेवहायबो सेम बेजों सेम जानांगोन बेबायदि सेम होना जाबाय बियो नाङोब्लाथाय मोनसे सोदोब होखायो बियो गावनि जखानिखा दा जोंना गासै बेबायदि हल लेन्सआ फिटिं जाबाय बे लेन्स कभार बेखौबो जों बोखारबाय बेनि उनाव नोंथांमोना UV फिल्टार लागायनो हागोन बेवहाय आरो लेन्सखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय मोनसे कभार मोनो बेखौ लागायनो हागोन दा बाय डिफल्ट बियो आं जेबो दा अर्डार खालामथाखै दा बेखौ दोनथ'नानै जों दानिया बेटारिखौ लागायनो नागिरदों ना बेटारिखौ लागायनो थाखाय बेथिंजाय मेम'रि कार्ड बे मेम'रि कार्डनि दंखायो बेवहाय गाइडलाइन्स होनाय दङ जिबायदि हाबनांगौ बेवहाय दंखायो थ' बे नांबाय नैबे बेटारिनि लक बेखौ इसे बेखौ प्रेस खालामना लानो हायो थ' बे बेटारिया बेवहाय दंखायो गाइडलाइन्स माबायदि सोनांगौ थ' नैबे ओके जाबाय बेनि उनावहाय बस दानिया केमेराया नैहाय ब्लिंक जासिगोन थ' जों केमेराखौ अन अफ खालामना नायनो हासिगोन फ्लिप कभारखौ खेवबाय लेन्स कभारखौ खेवनाय जाहैबाय बेनि उनावहाय नैबे अन अफ बटना अफ दं अन एन्ड भिडिअ मुड अन जाहैबाय बेवहाय सेटिं फैदों माखासे डेट एन्ड टाइम बेखौ मेनुवेलि मिलायनांगोन फाइनालि आं बेटारिखौ 10 मिनिट्स चार्ज खालामबाय दानिया आं अन खालामनोसै अन जाबाय दानिया नै बेबायदि बेवहाय अट' मुड दङ भिडिअ मुड फट' मुड भिउ फाइन्डारजों लोगोसे बेजोंबो नायनो हायो बे TFT स्क्रिनावबो आरो लोगोसे नैबे भिउ फाइन्डार बेजों हायो थ' बेहाय माखासे आं भिडिअनि टेस्टखौ आउटपुटफोरखौ उनाव देखायगोन दा अखा हागासिनो दङ नैबे समाव भिडिअ लागासिनो दङब्लाबो अखा हाबाय दङ ओमफ्राय दासान्दि थिगानो दङ आनबक्सिं खिनिखौ खालामबाय नायबाय लोगोसे बेबायदि बेग मोनसे मोनफादों बे बेगखौबो बेजों लाफानो थाखाय थ' बेनो बेखिनियानो मोजां बिल्ड क्वालिटिया मोजां थ' लेन्सआ आंनि थाखाय ब्लगिं खालामनो 18-55 बांद्राय एसेबां माबा जानाय नङा माने वाइड जानाय नङा बेखायनो 10 to 18 mm नि मोनसे वाइड एंगल लेन्स आंहा अलरेडि पारचेस खालामखानाय दङ बेखौ लागायगोन बेनि उनाव माखासे माने इन्टारभिउ भिडिअसफोरखौ बेजों शुट खालामगोन लोगोसे मोजां दा फैबाय थानाय नेक्स्ट टाइमाव आं गिम्बल मोनसे लागोन बे गिम्बलजों बेजों ब्लग खालामनो माने मोजां जासिगोन मानो होनब्ला दानि दिनाव एसे क्वान्टिटिजों लोगोसे मानसिफ्रा क्वालिटि नायनो लुबैयो स' फैबाय थानाय गोदान ब्लग्स भिडिअफोराव बेजों शुट खालामनाय नुनो मोनगोन मानो होनब्ला DSLR जानाय लोगोसे क्वालिटिया आपग्रेडसिन जायो स' आनबक्सिं भिडिअआ बेखिनियानो माखासे टेक्निकेल स्पेसिफिकेसन दंबावोमोन नाथाय दासो गोदान आखायाव गोलैदों आंबो DSLRखौ फार्स्ट टाइम इउज खालामगोन स' माखासेखौ आंनि एक्सपिरियेन्सखौ उनाव शेयार खालामगोन थ' आनबक्सिं भिडिअआ बेखिनियानोसै